आयुष्मान भारत एबा जन आरोग्य योजनानि मुंखौथ' नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। बे जाबाय मिरु सरकारनि मोनसे हेल्थ कभारेज स्किम जायनि गेजेरजों गोरिब नखरनो 5 लाखसिम रेहाय होनाय जायो जुदि बै नखरनि सोरबा सोद्रोमाया बेरामाव गोग्लैयोब्ला जायखिजाया सरकारि हस्पिटाल एबा गावारि प्राइभेट हस्पिटालाव फ्रियावनो देहा फाहामनायनि खाबुखौ मोनो। बे आसनिनि खाबुखौ लानो थाखाय नोंथाङा जेरावबो एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया, नङाब्ला बेनि थाखाय जेबो फर्म फिलआप खालामनांगौनिबो गोनांथि गैया। सरकारा बेनि थाखाय सायख'नानै दोनखादों जे सोर बेनि थाखाय खाबुखौ मोनगोन आरो सोर मोना। तो बिदिब्ला बे स्किमनि सोमोन्दै आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप फोरमायनानै होगोन। नोंथाङा बेवहाय नाम दंना गैया माबोरै नायो, बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ माबोरै खालामो, तो बिदिब्ला बेनि फायदाखौ माबोरै लायो, तो बिदिब्ला गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बेनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिमल' नायलां। सो बिदिब्ला आंनि खौरां नोंथांमोना नायगासिनो दं इउट्युब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो, आरो जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे बयबो बेबायदि खाबुखौ गोरलैयैनो लानो हायो। सो बिदिब्ला नोंथांमोना ओरैनो गाव गावनि मबाइल ब्राउजाराव नङाब्ला नोंथांमोननि पिसिआव नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै टाइप खालामनानै हो pmjy.gov.in। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनानै होब्ला नुनो मोनगोन नैबेबायदि जन आरोग्य योजनानि जिथु अफिसियेल वेबसाइट। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव नायोब्ला नायनानै लानो हागोन। तो बिदिब्ला नोंथांमोना दानिया बे नाम लिस्टखौ मोननो थाखाय नोंथांमोननाव मोननै अपसन दङ। हयथ' नोंथांमोना मेसेजनि गेजेरजों मबाइल मेसेजनि गेजेरजों लानो हागोन, नङाब्ला नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट लिस्टखौ नायनो हागोन। तो बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेखौ मेसेजनि गेजेरजों लानो लुबैब्ला नोंथांमोना डायल खालामनांगोन 14555 नाम्बाराव। तो बिदिब्ला नोंथांमोना बेखौ डायल खालामनानैबो नोंथांमोना मोनसे मेसेजनि गेजेरजों बेनि इनफरमेसनखौ बिथांनि लिस्टखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा जुदि बेखौ नाम लिस्टखौ नायनो लुबैब्ला नोंथांमोना गोजौआव नुनो मोनदों AMI एलिजिबल। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय मोनसे पेज गेवनानै फैगोन। तो बिदिब्ला नोंथांमोना बे पेजाव नुनो मोनदों बे पेजाव नोंथांमोना दानिया लगइन जानो नांगोन। दानिया बेवहाय नोंथांमोना मोनसे मबाइल नाम्बार नांगोन, बे मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना बेवहाय लगइन जानो हागोन। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों, आरो जुदि नोंथांमोना गाहायाव बेवहाय स्क्रल डाउन जायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय बेसेबां सुबुङानोखि बेनि फायदाखौ लागासिनो दङ। नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के अंतर्गत 10 करोड़ से अधिक परिवारों को लाभ मिलेगा। तो बिदिब्ला बेवहाय लिरनाय दङ 10 कौटिनि बांसिन सुबुंफोरानो बेनि फायदाखौ लागासिनो दङ। तो बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय जायखिजाया मोनसे मबाइल नाम्बार बेवहाय टाइप खालामनानै हो, बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनगोन केपचा क'डाव नोंथांमोना बेवहाय जेरै दङ बेखौ एन्ट्रि खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों जेनेरेट OTP। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय मबाइल नाम्बारखौ होनानै क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। मबाइल नाम्बार आरो केपचा क'डखौ बेवहाय एन्ट्रि खालामनानै नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों जेनेरेट OTP, बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होयोब्ला नुनो मोनगोन बेवहाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ नोंथांमोना नैबे गाहायावहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय 656266। तो बिदिब्ला आंनियाव जिथु केपचा क'ड फैबाय, OTP फैबाय, बेवहाय नोंथांमोना बेखौ दानिया गावबागाव एन्टार खालामनानै लादो 656266। तो बिदिब्ला आं बेवहाय OTPखौ एन्टार खालामनानै होबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नुनो मोनो जिथु टार्म्स एन्ड कन्डिशन दङ बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै हो, बेनिफ्राय साबमिट दङ साबमिटआव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। दानिया साबमिटआव क्लिक खालामनानै होयोब्ला नुनो मोनगोन नैबेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन। तो बिदिब्ला दानिया बेवहाय नोंथांमोना माखासे इनफरमेसनखौ बेवहाय एन्ट्रि खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय नोंथांमोनखौ सोंनाय जादों बबे स्टेटखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामगोन। नोंथांमोना दानिया बबे स्टेटखौ नायगोन, भारतनि बबे स्टेटखौ नायगोन, नोंथांमोना बेवहाय बेखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। जिहेतु आसामखौ सेलेक्ट खालामनानै होब्ला बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव अपसन मोनसे फैबावदों। तो बिदिब्ला नोंथाङा दानिया बे लिस्टखौ नोंथांमोना मानि गेजेरजों नायनो लुगैयो, ना नोंथाङा नामखौ सार्च खालामनानै नायनो लुगैयो, ना ID नाम्बारखौ होनानै नायनो लुगैयो, ना रेशन कार्ड नाम्बारखौ होनानै नायनो लुगैयो, ना मबाइल नाम्बारखौ होनानै नायनो लुगैयो। नोंथांमोना बेवहाय गावनि अपसन बायदि बासिनानै लाब्लानो जाबाय। आं जिहेतु बेवहाय बाय नेम सार्च खालामनानै होबाय। बेनिफ्राय नोंथांमोना दानिया बेवहाय जिहेतु बाय नेम होबाय, बेवहाय नोंथांमोना नामखौ होनानै सार्च खालामनो हागोन। बेनिफ्राय माखासे इनफरमेसन होनानैबो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन, जेरै फादार नेम, मादार नेम, बेनिफ्राय मेल फिमेल, बेनिफ्राय रुरेल अर्बान, बेनिफ्राय एज, डिस्ट्रिक्ट, भिलेज, बेनिफ्राय पिन नाम्बार। तो बिदिब्ला नोंथांमोना बबेखौ होनानै नायनो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय गाहायाव दङ सार्च। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनानै लानो हागोन। जिहेतु आं बेवहाय दानिया बाय नेम होबाय, बेनिफ्राय आं बेयाव मोनसे नाम होनानै बेखौ सार्च खालामसै। आं बेवहाय मोनसे नाम्बार होनानै होबाय। बेनिफ्रायनो बेवहाय गाहायाव नोंथांमोना जायखिजाया मोनसे नोंथांनि जिथु पिन नाम्बार दङना बे पिन नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। एन्टार खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों गाहायाव सार्च दङ, सार्चआव क्लिक खालामनानै गासै इनफरमेसनखौ होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय गाहायाव जिथु सार्च दङ बे सार्चआव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। सार्चआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव स्क्रल डाउन जायोबा नुनो मोनगोन नैबेबायदि मोनसे गासै नोंथाङा जा नामखौ होगोन बे नामा बेवहाय ओंखारनानै फैगोन। तो बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नेम फैबाय, बेनिफ्राय एज फैबाय, बेनिफ्राय जेन्डार, बेनिफ्राय ID नाम्बार फैबाय, बेनिफ्राय डाटा चार्ज। तो बिदिब्ला नोंथांमोना दानिया दानिया नोंथांनि फेमिलिखौ नायनो थाखाय नोंथाङा बेवहाय फेमिलि डिटेल्स दङ, बे फेमिलि डिटेल्सआव नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय।
दानिया फेमिलि डिटेल्सआव क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेबायदि पेज दानिया ओंखारनानै फैगोन। दानिया बेवहाय नायदो नोंथांनि गासै डिटेल्सआ गासै इनफरमेशना बेवहाय ओंखारनानै फैबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेनो गोजौआव दङ HSID नाम्बार, बेनिफ्राय नाम दङ, बेनिफ्राय मेल फिमेल दङ, डेट अफ बार्थ दङ, बेनिफ्राय नोंथांनि मादार नेम, फादार नेम, बेनिफ्राय गामि, डिस्ट्रिक्ट गासैबो बेवहाय ओंखारनानै फैदों। बेनिफ्राय नोंथांमोना दानिया बेवहाय गाहायाव फेमिलि मेम्बार्स दानिया नोंथांनि न'नि परियाला बेवहाय गासिबो ओंखारनानै फैदों। थ' बिदिब्ला नायदो बेवहाय मा नाम दङ, बेसेबां बैसोनि आरो मेल फिमेल गासिबो बेवहाय ओंखारनानै फैदों। थ' बिदिब्ला नोंथांनि परियालखौ बे गाहायाव बिदि नायनो हागोन। दानिया नोंथाङा बेखौ गासैखौ नायखांनायनि उनाव दानिया नोंथाङा बे जिथु नाम लिस्ट, बे नाम लिस्टखौ नोंथाङा मोननै राहायै लानो हागोन। मोनसेया जाबाय SMS नि गेजेरजों। नोंथाङा जुदि SMS नि गेजेरजों लानो लुगैब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे नैबेयावहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बे रेड कालाराव क्लिक खालामनानै होब्ला नैबेनि नोंथांनाव मोनसे मबाइल नाम्बार फैगोन। बबे मबाइल नाम्बाराव नोंथाङा बे लिस्टखौ लानो लुगैदोंब्ला नोंथाङा बेवहाय मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामनो हायो। बेनिफ्राय गाहायाव केपचा कड दङ, बेनिफ्राय गाहायाव साबमिट दङ। बे साबमिटआव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। साबमिटआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नैबेबायदि मोनसे मेसेज फैगोन। बे मेसेजाव नोंथांनि HSID नाम्बार गासिबो बेयाव इनफरमेशना ओंखारनानै फैजोबगोन। थ' बिदिब्ला नोंथाङा दानिया बेवहाय बेबायदिहै बेखौ नायनो हागोन। थ' बिदिब्ला नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा दानिया बेखौ मोननै राहाजों नोंथांमोना बेखौ बे कार्डखौ जितु गल्डेन कार्ड, जितु जन आरोग्य गल्डेन कार्ड, नोंथांमोना बे कार्डखौ बानायनानै लानो हागोन। दा बे गल्डेन कार्डखौ नोंथांमोना बानायनो थाखाय मोनसेया जाबाय जायखिजाया मोनसे CSC सेन्टाराव थांनांगोन, नङाब्ला जायखिजाया मोनसे सरकारि जितु जन आरोग्य योजना कार्ड बानायो बेवहाय नोंथांमोना थांनांगोन, हयथ' सरकारि हस्पिटालाव। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेखौ मा डकुमेन्ट्स नांगोन, बेखौ बानायनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन नोंथांमोना नैबे इनफरमेशनाव होयोब्ला नुनो मोनगोन। बेवहाय इनफरमेशनाव क्लिक खालामनायनि उनाव दानिया नोंथांमोना जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स लानानै नोंथांमोना बै सेन्टारसिम थांनांगोन। दानिया नोंथांमोना बेयाव मा डकुमेन्ट्स लानांगोन नायदो। जाय नोंथाङा आधार कार्ड थानो हागौ, रेशन कार्ड थानो हागौ। थ' बिदिब्ला बिदिनो गभर्नमेन्टनि ID प्रुफ थानो हागौ, बेनिफ्राय एडप्शन सार्टिफिकेट थानो हागौ, बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट, ड्राइभिं लाइसेन्स, फ्रीडम फाइटार कार्ड, जब कार्ड, मनरेगा जब कार्डनि पासबुक, थ' बिदिब्ला किसान फट'बुक, पान कार्ड, पेन्सन कार्ड, भटार ID, डिसेबिलिटि, बेनिफ्राय जायखिजाया सार्टिफिकेट थानो हागौ। थ' बिदिब्ला नोंथाङा बिनिनो माखासे डकुमेन्ट्सखौ लानानै नोंथांमोना बेखौ हस्पिटालसिम थांनो हागौ। थ' बिदिब्ला नोंथाङा बे नङाब्लाबो नोंथाङा जायखिजाया CSC सेन्टाराव थांनानैबो बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। थ' दानिया नोंथांमोना बेखिनि इनफरमेशनखौ आं नोंथांमोननो होबाय। दानिया बेवहाय दानिया फायदाया मा जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ बानायखांनायनि उनाव जितु गल्डेन कार्ड बानायखांबाय, नोंथाङा गल्डेन कार्ड बानायखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय 5 लाख रांसिम नोंथांमोना बेवहाय फ्रियावनो देहा फाहामजानो हागोन। नोंथांनि जितु हस्पिटालाव एडमिट जाबाय, बे हस्पिटाला सरकारियानो जा एबा प्राइभेटानो जा, नोंथाङा जे दिनखालि एडमिट जाबाय बेनि सानसे सिगांनिफ्राय लानानै आप टु नोंथांमोना 15 दिनहालागै अर्थात 15 दिनसिम नोंथांमोना बेनि जितु खरसा जायो, रुम भारायानो हक, मेडिसिनानो हक, बेफोर गासैखौबो बेवहाय इनक्लुड खालामनानै जितु 5 लाखसिम नोंथांमोना बेवहाय रेहाय मोननो हागौ। दानिया नोंथांनि ओनसोलाव, नोंथांनि खाथियाव बबेयावहाय दानिया गल्डेन कार्डखौ बानायनाय जायो, बबे हस्पिटालाव गल्डेन कार्डखौ बानायनाय जायो, नोंथांमोना बिनि सेन्टारखौ नागिरनो थाखाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेवहाय सार्च हस्पिटाल दङ। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन दा बेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना नोंथांनि ओनसोलाव बबेयावहाय दानिया बे गल्डेन कार्डखौ बानाय जायो, नोंथांमोना बेखौ नागिरनानै लानो हागोन गावनि ओनसोलाव। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय माखासे इनफरमेशनखौ बेवहाय नोंथांमोना एन्टार खालामनानै बेवहाय नोंथांनि जितु स्टेट, बे स्टेटखौ नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनानै होब्लानो जाबाय बबे स्टेटनिफ्राय नोंथाङा नायनो नागिरदों। थ' बिदिब्ला नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होदो, बबे डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा नायनो लुगैयो। बेनिफ्राय नोंथांनि हस्पिटाल टाइप, दानिया माबायदि हस्पिटालाव नोंथाङा बे कार्डखौ बानायनो लुगैयो, नोंथाङा पाब्लिकआव ना प्राइभेटआव। थ' बिदिब्ला नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथाङा स्पेसिलिटि, बबे स्पेसिलिटिनि सायाव नोंथाङा बे कार्डखौ बानायनो लुगैयो, नोंथांमोना बिनिनो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय दानिया नोंथांमोना हस्पिटाल नेम, दानिया बबे हस्पिटालाव नोंथाङा बेखौ बानायगोन, नोंथाङा बेवहाय दानिया बेखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय दानिया नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन केपचा कड, बे केपचा कडखौ बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। दानिया गाहायाव नुनो मोनदों सार्च, बे सार्चखौ एन्टार खालामनानै हो। क्लिक खालामनानै होयोब्ला दानिया नुनो मोनगोन नैबे दानिया नोंथांमोना बेनिनो गाहायाव फैदो। गाहायाव नोंथांमोना फैब्ला दानिया नुनो मोनगोन नैबेबायदि मोनसे बेनि नोंथांनि ओनसोलाव बबेयाव दङ बेखौ गासैबो इनफरमेशनखौ नोंथाङा बेवहाय गोरलैयैनो मोननो हागोन। थ' बिदिब्ला दानिया बेनिफ्राय नोंथांनि ओनसोलाव बबेयाव दङ बिनि मबाइल नाम्बार होखानाय दङ, इमेल ID होखानाय दङ, नोंथांमोना माब्ला खालामो, बबेयाव खालामो, नोंथांमोना बिनि गासै इनफरमेशनखौ बेवहाय लानो हागोन। बेनिफ्राय लोगोसे बे हस्पिटालाव मानि स्पेसिलिटिस दङ, नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो नायनानै चेक खालामनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला
बेखिनियानो नोंथांमोना बे गोल्डेन कार्डखौ खनसे जुदि बानायना लायोब्ला नोंथांमोना बेखौ 5 लाखसिम बेवहाय बेराम नायजानायनि थाखाय रिलिफ मोननो हागौ। थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बे कार्डखौ जेसेबां हायो एसेबां गोख्रै खालामनानै लादो होननानै आं नोंथांमोनखौ खावलायो। आरो मोनसे खोथाखौ नोंथांमोना मिथिनानै ला, गोबां सुबुं दङ जायफोरा बे स्किमनि बागै जेबोखौनो मिथिया, नाथाय गोबां बेबायदि सुबुंबो दङ जायफोरा बे स्किमनि बागैथ' मिथियो, नाथाय बिथांमोना माब्लाबाबो चेकखौनो खालामनो नाजाया दि बेवहाय गावनि एबा न'खरनि नाम दङ एबा गैया। सरकारा गोबां रोखोमनि मोजां स्किमथ' बानायो, नाथाय गोबां सुबुङा मिथियैनि जाहोनाव एबा माखासे सुबुंनि सोबख'नायनि जाहोनाव नों आं सुबुंफ्रा बेबायदि आसनिनि खाबुखौ लानो हाया। स' बेखायनो सांग्रांथि जानाया गोनांसै आरो बेखायनो बे आसनियाव मोनसे हेल्पलाइन नाम्बार होनानै दोनदों। जुदि सोरबा सुबुङा नोंथांनि नाम थासेयावबो नोंथांखौ थगायोब्ला एबा नोंथांनिफ्राय रां नागिरोब्ला अब्ला नोंथाङा बे 14555 टल फ्रि नाम्बाराव कमप्लेनबो खालामनो हागोन। बिदिब्ला सोरबाफोर नोंथांनि खाथि खाला सुबुंनि नाम दङब्ला खोन्थानानै होदो आरो बेनि खाबुखौ लादो। गोबां सुबुङानो गोबां कमेन्ट हरदों, नाथाय बे भिडिअखौ बानायनाय जादों खोमथा दैमारि बिथांनि खावलायनाय बायदियै, मानोना बेफोर खाबुखौ बयनोबो मिथिहोनाया जों साफ्रोमनिबो बिबान। थ' बिदिब्ला आसा खालामो खोमथा दैमारि नोंथाङा फिननायखौ मोनबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो। जुदि माबाफोर डाउट दंबायब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो गाज्रि मोनब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जेसेबां हायो नोंथांनि बन्धु लोगोफोरनो आरो न'खर बाय बाहागिफोरनो नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामदो, जाहाथे बयबो बेबायदि खाबुखौ गोरलैयैनो लानो हायो।